हाय हेल' नमस्कार खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि DHS स्टुडिअ चेनेलाव बरायना लाबाय। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों गोदान आपडेट। बेनो जाहैबाय लोगोफोर आसामनि सावस्रि बिफाननि रिजाल्टआ होसिगोन लोगोफोर। दिनै नोंथांमोना लिरदोंमोनब्ला नन टेक्निकेल, टेक्निकेल ग्रेड 3 ग्रेड 4 आरो DHS आरो DHSFW आरो DME आयुष मेडिकेल डिपार्टमेन्टनि लोगोफोर सावस्रि बिफाननि नोंथांमोना रिटेन लिरदोंमोनबा नाथाय दिनै रिजाल्टखौ होगोन। बेखौ सोर होदों बे नटिसखौ माबे वेबसाइटआव होदों जों नायनि थांनानै जों गोबाव खालामला लोगोफोर फैदो बिदिबा जों नायदो नै दानिया जों फैबाय गभर्नमेन्ट अफ आसामनि डाइरेक्टर अफ मेडिकेल एडुकेशन एन्ड डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस आसाम डाइरेक्टर हेल्थ अफ सार्भिस FW आसाम डाइरेक्टरनि आयुषनि लोगोफोर एग्जामा माब्ला जादोंमोन नै नोंथांमोना लिरदोंमोन एग्जामखौ नाथाय रिजाल्टखौ होगोन दिनै www.dhs.assam.gov.in आव होगोन लोगोफोर नै 18 एप्रिल दिनै होगोन। बेनिफ्राय स्किल टेस्टनि थाखाय लिंहरगोन टेक्निकेलाव लोगोफोर ग्रेड 3 जायफोर 24, 25, 26 बे मोनथाम डेटआव नोंथांमोनखौ ग्रेड 3 नि थाखाय टेक्निकेल डिपार्टमेन्टआ स्किल टेस्टनि थाखाय लिंहरगोन होननानै बेहाय बुंदों लोगोफोर। दा नोंथांमोना जि खस्थ' खालामनानै रिटेन लिरनाय बेनि फिथाइखौ दिनै मोननो हागोन। नोंथांमोना चेक खालामबाय था वेबसाइटआव आङो डिसक्रिपसन बक्सआव आं बेनि रिजाल्टनि लिंकखौ होनानै दोनगोन लोगोफोर। बेहाय थांनानै नोंथांमोना चेक खालामनो हागोन लोगोफोर। नाथाय भिडिअखौ दिनैसो गोदान नायदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला बेफोरबायदि जबनि गोदान आपडेट मोनबाय थानो थाखाय आरो हागौमानि शेयार लाइक खालामना हो लोगोफोर जाहाथे नोंथांमोननि लोगोफ्राबो बेफोरबायदि जबनि गोदान आपडेटफोरखौ मोनो। आसा खालामो बे गोदान बोसोराव नोंथांमोननि रिजाल्टआ मोजां फिथाइ थायथों बेखौनो आं आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों लोगोफोर। रिजाल्टखौ थाबैनो चेक खालामदो आरो नायदो दाहाय होगोन।